Hello guys, welcome to my Botolan Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार एप्स लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनावबो खेबसे क्लिक खालामनानै हो मानोना फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। खुलुमबाय नोंथांमोन, आंनि मुङा मयुर बर'। फै जों दायो भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना WhatsAppआव कल फैयो बा IMO फेसबुक मेसेन्जारफोराव कल फैयो नङा होमबा? दा बे कलफोरखौ जोङो रेकर्ड खालामनो हाया। बे रेकर्ड खालामनाया जों माबायदि रेकर्ड खालामनो हागोन बेखौसो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। WhatsAppआव कल फैनायफोरखौ माबायदि रेकर्ड खालामनानै लाखिनो हागोन बेफोरखौसो आं नोंथांमोननो दिन्थिनाय। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था जोबजासिम। दा बेनि थाखाय नोंथांमोननो मोनसे एपनि गोनांथि जागोन। नोंथांमोना बेवहाय सार्च खालाम क्यूब कल रेकर्डार एस हियर। बेखौ सार्च खालामनानै मा खालाम इनस्टल खालाम क्यूब कल रेकर्डार एस हियर। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोन। ओमफ्राय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। दा आं बेखौ इनस्टल खालामनानै लानि। आंबो बेखौ गोदानै एसे इउज खालामनानै नायनि। इनस्टल जाग्रोनो नोंथांमोन। नोंथांमोना माबाफोर सोंनो गोनां दंबा कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन नोंथांमोन। एसे टाइम लाबाय नोंथांमोन, जेबो नङा नोंथांमोन, दसे समखौ वेट खालाम। जाबाय नोंथांमोन। दा आं बेखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि बेखौ माबायदि वर्क खालामो। दा बेवहाय नेक्स्ट खालामलांबाय था नोंथांमोन। नेक्स्ट एग्रि खालामना हो। कन्टिनिउ खालाम। मेक इट पसिबल टु स्किप द अर्डार फन खालामना हो। नोंथांमोन दा बेवहाय नैबे रेकर्ड नुदोंना, बे रेकर्डआव खेबसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै बे स्लाइडआव मोनसे ओंखारगोन, बे स्लाइड जानानै थागोन बियो। बेनि उनाव नोंथाङा WhatsApp अपेन खालाम। अपेन खालामनानै नोंथाङा मा खालामनो हागोन, कल खालामनानै रेकर्ड खालामनो हागोन आरो लोगोसे कल फैनायखौबो रेकर्ड खालामनो हागोन। अके फ्रेन्ड्स, बेखिनियानोसोमोन नोंथांमोननो भिडिअ बानायनाया। भिडिअखौ मोजां मोनो लाइक आरो कमेन्ट खालाम फ्रेन्ड्स। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड। बाय बाय।